बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारी। बाक्सा सालबारि खान्थालगुरि गामियाव रुंसारि भुबनेश्वर महिलारिनि सारादु। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय खान्थालगुरि गामियाव थांनाय कार्तिक दाननि 24 खालार बृहस्पतिबारखालि मोनाबिलि 5:30 रिंगायाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, देंखोगिरि, बर'नि बिग्रायारि मेथाइ सुजुगिरि, अल इन्डिया रेडिअ आरो टिभि, बर' आयदायाव गुवाहाटीनि महरगिरि, दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि फोसावदिं नेहाथारि मानगोनां भुबनेश्वर महिलारिया रुंसारि जालाङो। बिथांनि रुंसारि जिउमानि अराय गोजोन हास्थायनानै 15 डिसेम्बर बुधबारखालि रायजोआरि सारादु खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। गाबोननि बे सारादुआव लोब्बा आफादफोरा दुखुनि फिरफिला बिरहोनाय, रुंसारि बिथांनि मुङाव बिबार बावनाय, गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि आरज गाबनाय, बिथांनि मुङाव लामानि मुं दोननायखौ बेखेवनाय आरो बिथांनि होलांनाय बिहोमाफोरनि सायाव सावरायनाय बायदि हाबाफारि लानाय जादों। बेयाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो गुबुन गुबुन आलासिफोरजों लोगोसे माखासे मेथाइ रोजाबगिरिफोराबो नुजाथिफैगोन होननानै फोरमायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। थांनाय नभेम्बर दाननि 11 खालाराव बर' बिग्रायारि मेथाइ रोजाबगिरि, सासे देंखोगिरि, अल इन्डिया रेडिअ आर्टिस्ट मानगोनां भुबनेश्वर महिलारिया नभेम्बर दाननि 11 खालाराव बे बुहुमखौ नागारनानै थाङो। दा बिथांनिनो जोनोम गामि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नैबे खान्थालगुरि गामियाव गाबोनो रुंसारि भुबनेश्वर महिलारिनि सारादुखौ जोङो खुंफुंनो लादों। दा बे सारादुखौ जोङो गाजा गोमजायै बर'नि बायदि माहारियारि आफादफोर आरो बे ओनसोलाव थानाय रायजो राजा, देंखोगिरि, हारिमु सिबिसुला गासैखौबो लानानै जोङो बिथांनि सारादुखौ गाबोनो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। दा बे हाबाफारियावनो बिटिआरनि इएम उकिल मुसाहारि आरो मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायनाय जादों। बिथांखौ गोसोखांनानै बिथाङा बर' हारियाव आरो हारिमुआव होलांनाय बिथांनि बिहोमाखौ जोंनि इयुनफोरनो जोङो फोरमायथिनो थाखाय गाबोनो मोनसे जोङो सावराय जथुमबो बेवहाय जों थि खालामनाय जादों। लोगोसे मोनाबिलिनि थिग 5:30 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोङो रुंसारि भुबनेश्वर महिलारिनि गोसोखांथियाव मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि जोङो खुंफुंनो थाम-थिम खालामनाय जादों। बे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म, सुलिखा बसुमतारी, लोगोसे गोबां फावखुंगुर आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्सनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन